नांथाबावो एसे ayo मिरिन्दा सफैनो हादों जोंहा बिके बाजै लाइक दान होनबाय थेंक इउ मिरिन्दा थेंक इउ भेरि माच आंनि भिडिअ'आव फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा सन्जितआ लाइक दान होनबायना थेंक इउ सन्जित लाइक होनायनि थाखाय सन्जितआ लाइकल' आं दा फैफिनगोन आरोना अ दे जेबो नङा दे मिरिन्दाया जोंहा अन होनदों आरोना थेंक इउ मिरिन्दा अन थानायनि थाखाय थेंक इउ भेरि माच सन्जितआ हार्ट हरबाय थेंक इउ सन्जित दोनग्राया हेलो मिरिन्दा मा खबर सन्जितआ गोदै सन्जित बुंब्रा हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सन्जितआ मा होनदों दा फैफिनगोन र' होनदों आरोना हाथरबाय थेंक इउ दा फैफिन जेबो नङा दे सन्जित मा गोदैखौ बुंनो रोंलायलाङालै आंहा दे ओमफ्राय मिरिन्दाया जोंहा मा ओंख्रि बाजै होनदों आरोना ओंख्रिया जोंहा दहायो थारुनसो जादोंमोन आरोना थारुन ओंख्रिमोन आरोना मिरिन्दा माबोरै नोंनिया खबरफोरा Paula, hi bro, Bengali bolo, Bengali bolo, berna. Hi bro, Bengali bolo, Bengali ni आती रे, Paula Bengali ni आती. Thank you very much मेरे विश्व में आने के लिए और cities hi hundarna hi cities अच्छा cities is this your traditional dress code बोला is this your traditional dress हाँ itu kesan ओमफ्राय इंग्लिश ज़्यादा समझ में नहीं आता रे और हाउलाय मंडमन रो हाउलाय मंड कोकराझार आता है बोला अच्छा खबर आता है बोला खबर नहीं आता रे सिन ओमफ्राय कृष्णा ने फैबाय ओला खाम स्टेक्स बोला इनको वेरी मच मेरे लिस्ट में आने के लिए रास हाय बोला रास ने मिरिंदा ने ऑन थैंक यू वेरी मच ऑन दोननायनि थाखाय दिसन्ट ना
no हरगौमोन बासो आं राजेशनिफ्राय राजस्थाननिफ्राय होनदों आरोना no हरगौमोन लेजेन्ड मा होनदों जा हाय डिडि होनबाय हाय ब्रादार हाय ओमफ्राय नितिना मा होनदों स बिउटिफुल डियार बोला थेंक यू भेरि माच ओमफ्राय नमो हाय बेबी कैसे हो बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो नमो ओमफ्राय पावलाया मा होनगोन आपका गाँव कहाँ है बोला मैं बङाइगाव में रहती हूँ पावला रामकृष्ण हाय बोला हाय रामकृष्ण रामकिशन अच्छा ओमफ्राय दिशांत ने क्या बोला नो बोला नो आर्यन आई लव यू मैम बोला सेम टू यू आर्यन थैंक यू वेरी मच सबको मेरे एल्बस में आने के लिए आर्यन आई लव यू मैम बोला ओके सेम टू यू गाइस लाइक करो प्लीज लाइक नहीं किया तो चैनल में नया है तो ज्वाइन करो मेरे साथ ज्वाइन हो जाओ ओमफ्राय जा एन हाउस सिस्टार नुजा फैदों लाइक दान आगै बाय थैंक यू सिस्टार लाइक होनायनि थाखाय थैंक यू वेरी मच रामकृष्ण मान के आप कहाँ से हो बोला जी मैं बङाइगाव से हूँ रामकृष्ण ओमफ्राय नमो मान दे ओमफ्राय जा फलायान मा होनदों आपका लैंग्वेज में आता नहीं बोला आपका लैंग्वेज हाँ हमारे लैंग्वेज में नहीं आता ना लैंग्वेज एन हाउस सिस्टारा जामान के लाइक ल होनो फैदों सना दे सिस्टार दे आंथ' थांनो सोलाबबावाखै दासान्दि ओमफ्राय जा मिरिन्दाया अन होनदों थेंक इउ मिरिन्दा अन थानायनि थाखाय थेंक इउ भेरि माच राम किसान नामा होनदों जा आप बहुत क्यूट हो बोला थैंक यू वेरी मच राम किसान कौन चैनल में नया है ज्वाइन हो जाओ मेरे साथ राम किसान मिरिंदा ने ऑन बोला राम किसान ने अच्छा राम किसान ओके बोला अब्दुल ने क्या बोला हाय अब्दुल हाय मिरिंदा एन हाउस बाजै मा ओंख्रि होनदों आरोना ओमफ्राय नमो सक्सेस होनबाय नमोमोनगो ओमफ्राय जा बल्टु फैदो आरोना हेलौ गुड इभिनिं होनदों हेलौ बल्टु गुड इभिनिं थेंक इउ आंनि बिसोरना फैनायनि थाखाय कौन लाइक नहीं किया लाइक करो बोलो ना अब्दुल अमान के मैं आपको साइन मैं आपको सीन को लेकर सेन का लॉकेट होना अच्छा साता हूँ बोला अच्छा ओमफ्राय रामकृष्ण ने मन के लाइक किया बोला ओके थैंक यू किसान थैंक यू वेरी मच लाइक करने के लिए अच्छा अब्दुल ने क्या बोला देख तो उसको बोला देख तो उसको ओमफ्राय हेलो गाइस माथो
नोंसो जालांबाय माने इदि देखायखो हो दिस ओमफ्राय हो भुटान उत्तर और उत्तम ने क्या बोला हाय बोला हाय उत्तम कैसे हो अच्छा राम किसान ने क्या बोला आपको हिंदी अच्छा अच्छे आती है वो अच्छे आती है बोला थोड़ा थोड़ा आती है और अब्दुल ने क्या बोला लोकेट कहा है दिखा दो जरा दिखा दो जरा बोला ओमफ्राय बल्थुआ जा आङो साब खालामबाय दे नोंखौ बेक हरफिनदो दे अननानै प्लिज होनदों आरोना दे कमेन्ट हरनानै दोन बल्थु आंनि माबायाव मा होनो आंनि भिडिअ कमेन्ट हरनानै दोन दे आं नोंनो बेक हरगोन दे ओमफ्राय जोंहा जोमाव फैदों आरोना थेंक इउ जोमाव नुजाफैनो हादों जा हेलौ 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 होनबाय उत्तमा हार दे दिया थेंक इउ भेरी माच उत्तम नेट नेचुरल हेलो बोला हेलो नेचुरल उत्तमा ऐसे एक आके से देख रहा है उत्तमा राजा विक्रमा नुजाफैनो हादों आरोना हेलो सिस्टार माय हेलो ब्रादार अब्दुल अमान गजा मेरी कमेंट तो करो बोला अब्दुल ने अच्छा परा तो ओमफ्राय उत्तम ने क्या जोमाव राजा लाइक दान 7 थेंक इउ जोमाव 7 लाइक होनाय जानायनि थाखाय आरोना ओमफ्राय जा अबिनाश इदि नायबाय आरोना अबिनाश नुजाफैदों थेंक इउ भेरी माच अबिनाश आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जा उत्तमा लाभ टु बोला ओमफ्राय अबिनाशा लाइक 9 होनबाय आरोना महन्तआ जोंहा लाइक दान होनबाय थेंक इउ महन्त आंनि एलबिसनाव नुजाफैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय नेचुरेला आपने मुझे बैक नहीं किया बोला नेचुरल अच्छा नेचुरल बैक नहीं किया क्या किसको बैक नहीं किया मैंने नेचुरल उत्तमा तमिलनाडु इंडिया तमिलनाडु इंडिया बोला अच्छा ओमफ्राय बल्टुआ मा होनगोन भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोनखादों आं होनदों दे जागोन दे ओमफ्राय अबिनाशा अनलि लाइक लसो अके होनदों आरोना दे अबिनाश आंबोथ' एलबिस गिदिंनो सोलाबाखै उत्तमा हाय बेना उत्तमा अबिनाशा आई एम ऑफिस वर्क ओमफ्राय नेचुरेला फिन कर दो बोला सीरियल अच्छा सीरियल और फिन हरबाय फिन दे दिया तुमने क्या लगा I love you to married बोला लाइक करो कौन चैनल में नया है ज्वाइन हो जाओ ज्वाइन करो मेरे को भी ओमफ्राय जा उत्तम मोनदों I love अच्छा हेलो गाइस उत्तम mana nih Bangladesh bener ke Bangladesh
Bangladesh Barana bola Uttom ke ओमफ्राय बुजा बलथुआ आं मैगं हादोंलै दे गावदां अन दे होनबाय आरोना अ दे ओमफ्राय जोंहा उत्तम होनदों मंगलियान Karin si bola Mongolian Karin si Mongolian Karin si hello ओमफ्राय उत्तमा Hah? Oke yang Serah koma hello Ibrahim bul tua zaman ke ondong deh kaudang karena ondong na thank you on thanain takai ओमफ्राय उत्तमने अच्छा रो लिया क्या हो गया ओमफ्राय टपेन ओमफ्राय टपेन सफैनो हादों आरोना हाय होनदों हाय टपेन बसुमतारी मा खबर थेंक इउ भेरि माच आंनि एलबिस्ट्रिनाव नुजाफैनायनि थाखाय टपेन ओमफ्राय जा बलथ'आ माथो मालाबा खोनायाबो हो गावदां होनदों आरोना आच्छा ओमफ्राय जोंहा उत्तम ने रो लिया क्योंकि मुझे वो सब नहीं आती ना उत्तम दूसरे कंट्री का नहीं मुझे नहीं पता रोना मत प्लीज ओमफ्राय जोंहा अच्छा उत्तम ने एक आंखें से देख रहा है बलथुआ मानगो आं मैगं सुहैनो दे गावदां होनदों आरोना दे मा मैगं हादोंबा ओमफ्राय जोंहा उत्तमा एसे उत्तम लाभ टू बोला लाभ टू हेलो बलथुआ मा होनदों अन दोनगोन होनदों आरोना दे अन थानायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय जा उत्तमा गुगोल विदार टु मा होनदों tonight at 25 बोला ओमफ्राय जा बलथुआ मानगो आलु टमेट' दालिसो होनदों आरोना
Uttom. Itu dia karena इसको पहनना चाहिए ना मतलब अच्छा अनजालि नुजाफैदोंमोन आरोना अनजालि सोरजों हाबा जाखो नों आंसो गोसो थोयोमोन होनदों आरोना अनजालिसो नामाबो ओमफ्राय नंगौ नामा अनजालि आंनि लिस्टआ नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच अनजालि थांबायबो नामा थांखो ना माखो ओमफ्राय जों hello लोगोफोर hello हेलौ बुलथुवा जामा होनदों आलु टमेट' दालिसो होनदों आरोना खाङो ओमफ्राय जा उत्तम I love you I love you uh, I love you amu bola okay same to you same okay कौन मेरे चैनल में नया है ज्वाइन हो जाओ hello लोगोफोर hello Phải kia kìa không nói đấy bây giờ anh Anton bây giờ bây giờ đôi xe học bay abo nâng LBL về nè đôi xe bên này kêu agay giờ bol tua mà rau bơ grilla nama hơ được nè đây grill manusia bijinya thằng lại bây giờ utama home utama này क्या बोला रे home loan ओमफ्राय उत्तमा मा होनखो आमु I love you बोला आच्छा ओके आमु same to you उत्तम ओमफ्राय मा होनखो उत्तमा तामिन लाडु इन्डिया बोला
ओमफ्राय जोंहा सुनिता नुजाफैनो हादों आरोना हाय फ्रेन्ड आंबो हाबफैबाय आंबो होदोंमोन दसे एलबि होनदों आयो जोब्बाय आरोना होमबा सुनिता नोंनिया एलबिया थेंक इउ आंनि लिसनाव हाबफैनायनि थाखाय सुनिता ओमफ्राय जों मा फ्लरिड फन नाम्बार बोला फ्लरिड फन नाम्बार बोला ओमफ्राय जा आनन्दआ मा होनदों मा ओंख्रि जाया दहाय आब' होनदों ओंख्रिया माबा मा होनो थारुनमोन आरो आगै दहायो जा हिन्जावजों जोजानाय माराम होनबाय आदसा नामानो बिदि आरोना जारलाहाय हेलौ होनदों ओमफ्राय हेलौ आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक होदो सनाफोर लाइक होआखैबा ओमफ्रायो चेनेलाव गोदानबा जयेन जादो आंजोंबो अननानै ओमफ्राय जा हिन्जावजों जोजानाया मा होनखो जोंहा अन होनबाय थेंक इउ अन थानायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जा बुलथुआ मा होनगोन दा मोनायाव मा ओंख्रि जागोन हो होनदों मोनायाव मा ओंख्रि जानाय जायो पनिर दं आरोना जोंहा मा होनो दिनै बेदर जाया नालाय ओमफ्राय पनिर आलु संजानोसै आरो पनिर दंखायो ओमफ्रायो हिन्जावजों जोजानाय मा होनखो जा लाइक दानबाजै होनबाय आरोना थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय हिन्जावजों जोजानाय मा होनदों जोंहा बाजै बहानि नों होनदों आरोना आगैया आङो मा होनो बङाइगावआव थायो आरोना आगै ओमफ्राय जोंहा बलथुआ मा होनखो दिनै मा बारायलै हो गावदां होनदो माबा दिनै बिस्थिबार आरो हेलौ सनाफोर हेलौ ओमफ्राय जोंहा हिन्जावजों जोजानाय मा होनदों जोंहा आं धेमाजिनि होनदों आरोना धेमाजिनि आरो नोङो ना ओमफ्राय जों दङ मा होनदों लिउनार्द' फन नाम्बार लिउनार्द' फन नाम्बार ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो लाइक बाजै पुर्निमा जिउ होनबाय फाइका बिदि होननानै थेंक इउ दिंगा लाइक होनायनि थाखाय आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय माबोरै खबरा दिंगा माथो खबर गैथारा ओमफ्राय गाबलायबायसो सनाया ओमफ्राय जोंहा उत्तमा एसे देख रहा है एक आंख से एकदम सोरखौ ओमफ्राय जोंहा मा दिंगाया मा होनगोन दा मानि बेस्थ' ओंख्रि होननानै गाबबाय आरोना बेस्थ' आरो नोङो ना आङो खबर गैथारिखाय ओमफ्राय दिंगाया मा होनदों जा सनाया अब्लाबो नोंनि एलबियाव फैबाय थायो आं नोंखौथ' आरो सना नोङो फैबाय थायोथ' आरो ओमफ्राय मैया दाख्लै फैयैखौनो नोंखौ मा जादों नंलायदोंमोन आङो ओमफ्राय जोंहा मेसेज थाबोदों नामा जोंहा बल्थ'नि आं नुदियामोन आंबो ओंख्रि संखांब्ला एलबि होगोन फै दे गावदां होनदों ओंख्रि मोनबा होगोन आरो नोङो दे ओमफ्राय जों थेंक इउ टाइम गैयाबाबो माने आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय दिंगा गैसना नुबासो आराम मोनलायो आरोना गोजोननाय मोनलायो दिंगा ओमफ्राय जा हिन्जावजों जोजानाय मा होनगोन आंनि कमेन्ट फरायाखै होनदों आइ थाबोदों नामा
बेसे आच्छा हिनजावजों जोजानाय मा होनखो बेसे जाखो आर्निं होनदों आरो ना सोरनिबा सोरनिबा थाबोबाय नामा दै र' बे मबाइला ओमफ्राय मेसेज थाबोदोंहाय सोरनिबा र' बेसे जाखो आर्निंआनो गैथ'आनो ओमफ्राय जोंहा सुनिता फैदोंमोन नै सुनिता मारैहाय जादों ओमफ्राय सुनिताया मा होनदों जोंहा मा होनदोंमोन जोंहा साबस्क्राइब खालामबाय दे फ्रेन्ड नोंखौ नोंबो खालामदो होनदों जागोन दे सुनिता खालामगोन आङो मेसेज हरनानै दोन दे ओमफ्रायो दायो आङो खालामनानै हरफिनगोन सुनिता थेंकिउ आंनि लुसनाव फैनायनि थाखाय सुनिता ओमफ्राय जोंहा हाजोमाया आंनिखौनो नुवाखै होनबाय ओमफ्राय जोंहा उत्तमा अनदा बिरियानि होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा राहुल ओमफ्राय आं कमेन्ट हरनो हाया ओमफ्राय जोंहा मा होनखो बेयाव माबादोंहाय र' आं कमेन्ट हरनो हायाखै लाइकल' होना फैनो हादों जिउ होननानै गाबदों आरो ओमफ्राय जोंहा हिनजावजों जोजानाय मा होनखो सासे नागिरदोलै बाजै होनदों आयो आगै सना आबौ नागिरलाबायना मोननोसै नागिरनो रोंथारा आङो सना ओमफ्राय जोंहा बल्थुआ मा होनखो हेलौ दिंगा फंबाय होनदों आरोना बल्थुआ जोंहा सुनिताया मा होनदों अके फ्रेन्ड थांथ'नोसै आंनियावनो फै गाबोन एलबिआव होनदों आरोना सुनिता फैदो फैयोबा जागोन दे सुनिता सानाव होयो खोमा आरो ने सानाव होयोना नोङो सुनिता जोंहा दिंगाया सुनिता होननानै गाबहरदों आरोना लाइक होआखैबा लाइक होनानै गालांदो जोंहा फ्रेन्ड सुनिता हेलौ लोगोफोर हेलौ ओमफ्राय जोंहा सुनिताया मा होनदों मोनायावबो होयो नटिफिकेसन थांखायो दे फ्रेन्ड होनदों फैखायो फैनायालाय जागोन दे सुनिता ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो बाजै सना होननानै गाबबाय आरोना मा जाखो आगै सना हेलौ लोगोफोर ओमफ्राय सुनिताया लाइक 17 जाबाय फ्रेन्ड आङो होबाय होनदों आरोना थेंकिउ लाइक होनायनि थाखाय सुनिता नोंनाव मा होनो आइडिफोर दंबायबायो नामा सोलायलायनोबा हेलौ लोगोफोर अच्छा उत्तम ने रो लिया अच्छा रो लिया रो क्या इससे देखा ना उत्तम
Hello, friends. ओमफ्राय सुनिताया जागोन दे आङो हासबेन्डनिजों आरो बिहावनाव खालामना होगोन नोंबो खालामना होदे फ्रेन्ड बाय ओं ओमफ्राय नोङो खालामनानै हरबाबो नोंनि नामखौ लिरनानै हरफा आरो दे आं नोंनि नामखौ जेनेबा सुनिता नालाय सुनिता लिरनानै हरफा दे आंबो आंनिखौ बिके लिरनानै हरगोन दे सुनिता ओमफ्राय जोंहा उत्तमा आमु होनबाय आरोना ओमफ्राय रामसना मा होनखो जोंहा हेलौ क्या कर रहा है क्या बना रहे कैसे हो बोला हेलो क्या कर रही हो बोला कि क्या बना रहे हो कुछ नहीं बनाया कैसे हो बोला जी मैं अच्छी हूँ रामसोन आप कैसे हो बोलो लाइक करो प्लीज जो चैनल में नया है तो जॉइन हो जाओ ओमफ्राय जोंहा आं गोरिब होनदों आरोना आं गोरिब फैदों आरो जोंहा थेंक इउ रामसन मेरे एलबिस में आने के लिए आं गोरिब थेंक इउ आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय हेल' मादै गोबावनि उनाव नुजा फैबाय होनबाय ओं आफा सना गोबाव जाबायमोनथ' सना खबरा माबोरै आं गोरिब ओमफ्राय जोंहा सुनिताया अके होनबाय आरोना ओं फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा आं गोरिबा लाइक होगौमोनलै मादै माहा थुनो जादों होनदों आइयो सना आफा सना लोखि गोजौआव ओंखाराखै खोमा नोंनावलाय ओमफ्राय जोंहा बल्थुआ मा होनखो र' दे गावदां 1 मिनिट दे होनदो आरोना दे आं गोरिबा खबरानो ओरैनोसो मादै होनदो आरोना मा जादोंहाय आफा सना आं गोरिबा मोनखो बावजोब्बायमोन आं मादै होनदों मानो आफा सना मानो बावजोबखो ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मा होनखो खाट होनो हागौ होआ हाजोआव आदसा खाट हानो हाजोआव खारनांबाय थादों होनदों आदसा हाजोआव खारनांबाय थादों आरोना बेखायनो बावजोब्बायमोन आरोना ओमफ्राय जोंहा दिपक नुजाबोनो हादों जय माताजी होनदों थेंक इउ दिपक आंनि मेरि बिस्मा आने के लिए जय माताजी ओमफ्राय आं गोरिबा गोदो फरायनो होनायाव मार्बल गेलेना थाना दासो बावदों आं होनदों नोंगौ आफा सना लेखा फरायनो होबा मार्बल गेलेयोमोनथ' आरो गोदो बिराद गेलेयोमोन हेल' लोगोफोर कौन नया है मेरे चैनल में मेरे से ज्वाइन जाओ
हेलो लोगोफोर हेलो लोगोफोर सा लोंहैजोबलायबाय नामालै सब साय पिनेसो लागिया गेसोब कहा गैया लोगोफोर अबाव थांखो लोगोफोर ओमफ्राय जा आं गोरैबा मा होनो दानि जायगायाव मा फ्रि फायार गेलेबावो होनदों आरोना गेलेना बावो होनदों ओमफ्राय जा आरो मा होनदों आफा सनाया मा ओंख्रि बानायगोन मादै होनदों ओंख्रिया माबा दंखायो आरो आगैसना माबा आफासना पनिर दङ ना पनिर आलु संजानोसै आरो जोङो दे सनाफोर ओमफ्राय आं गोरैबा माने खिनोसो थांजोबदों खोमा हा होनदों खिनो थांजोबदोंदां गैथ'लालाय खिनो ओंखारजोब्बाय नामा हेलो लोगोफोर ओमफ्राय आं गोरिब आफा सनाया मा होनखो जोंहा पनिरखौनो बुजिबावा आं मादै हा होनदों पनिर जा बुजियाखै आरोना नोङो गाइखेरनि बानायनाया थेमाबो थायो आरोना ओमफ्राय गाइखेरजोंबो बानाय फानो आरोना मानसिफ्रा मिनिबाय जोंहा सनाया ओमफ्राय ग्रिन स्क्रिन फैदों जोंहा नै ओमफ्रायो बहानि बाजैया होनदों आरोना आङो बङाइगावआव थायो आरोना ग्रिन स्क्रिन ओमफ्राय थेंकिउ आंनि लुसना फैनायनि थाखाय ओमफ्राय ग्रिन स्क्रिन लाइक होआखैबा लाइक होदो ओमफ्राय गोदान बायदि मोनदों आङो ओमफ्राय जयेन जादो जोंहा अननानै आंजों ओमफ्राय आं गोरिब आफा सनाया मा होनदों माथो 2 जयेनल' नुखोरा आंलाय होनबाय खिनो थांजोबमारबायदां आफा सना नों होननायानो जामारबायदां आं गोरिब आफा सना नों आंजों जयेन खामोन नामा जयेन गैयाबा जयेन जानानै हो जोंहा ओमफ्राय जोंहा आं गोरिब मा होनदों बेखौ ओंख्रि जानो मादै होनदों आरोना बेखौ ओंख्रि जानो मादै होनदों ओंख्रि जाजायो आलुजों आलुजों संनानै जायो आरो जोङो ग्रिन स्क्रिना थांबायबो नामाथाय मानसिफ्रा खिनो ओंखारमारोदां बे आफा फिसाला बुंनायानो जामारसिगोन नामा
ओमफ्राय जोंहा आं गोरिब फिसालाया मा होनदों जोंहा आं मोनजायाखै दे पनिर ना पनिर आलारसा बिखौ गाइखेर बाथ' दाखा खालामनायसो बुङो ना होनदों। दाखाया बेलेग जायो आफासना माने मा होनो दाखाया बेलेग जायो आरोना ओमफ्राय बे पनिरा बेलेग। ओमफ्राय जोंहा ग्रिन स्क्रिना मा होनखो जागोन दे बाजै आंबो चेनेल खुलिनो नागिरदों ओंखायनो लोगो बुथुमदों आंबो होनदों एखायनो लोगो बुथुमदों आंबो आंखौबो उनाव लोगो खालामगोन दे होनदों। अ दे जा एसबि सफैनो हादों 19 लाइक दान होनबाय थेंक इउ लाइक ओमफ्राय आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच एसबि। ओमफ्राय जा एसबि आ मा होनदों हाय सिस्टार गुड इभिनिं होनदों आरोना हाय ब्रादार गुड इभिनिं। ओमफ्राय जा आं गोरिबा मा होनदों आगैया आफाया आं नोंजों जयेन खालै मादै होनदों बेयो आइदि एलबि बेरायग्रा आरो होनदों मोनसेया भिडिअ हगारग्रा दङ बायनो फैनो नामा मोनसेजों होनदों मोनसेजों फैदो ओमफ्राय आं गोरिब खिथाबासो आङो सिनायगोन। आं गोरिब आगै आइदिफोर दंबा हरब्रा माबा फिसाला सना आफा सना आगै होनग्रा आगै होनफ्लांबाय थायो। आंबो नोंनो नांगौबा हरगोन। ओमफ्राय जोंहा एसबि आ खबर मारै दं सिस्टार होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो ब्रादार नोंनियालाय माबोरै एसबि। ओमफ्राय जोंहा एसबि आ अन होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय। आं गोरिबा मा होनदों बर'नि बुजायथारदोंलै मादै बि जाम्बा गोरिबखौ हा हा होनदों आरोना होनदोलै मादै बे जाम्बा गोरिबखौ बुंबाय आरोना जा आफा सनाया मिनिबाय ओमफ्राय जोंहा दिंगाया गाबबाय सनाया ओमफ्राय जोंहा एसबि आ मा होनदों अके आंनाबो मोजां आब' होनदों मोजां आरो ने आगै मोजां जानांगौ खबरा। ओमफ्राय जोंहा दिंगाया आङो मैसो खानि ओंथि सना दे गलियाव ओमफ्राय आयौ आदसा मोसौ आंहाबो मैसोसो होनफ्लांलायबाय मोसौ खानि होनदों दे खाग्रोदो दे दिंगा मोनाबाय दासो ओमफ्राय दहायनो लायनांगौमोन ना एसे मोनाद्रायलायबायथ' दिंगा दा नोंसिनिखै मोनायाखै नामा दिंगा आगै। ओमफ्राय जोंहा एसबि आ मा होनखो एनि टाइम हेपि थानांगौ सिस्टार ना होनदों नोंगौ नोंनियालाय आगै माथो जोंहा एनि टाइम खुसि थानो नागिरबाबो जाया आरोना दुखुआबो फैफाबाय थायो मा खालामनो आरोना जोङो सुकुर सिं नुजाफैनो हादों आरोना थेंक इउ आंनि बिसिनाव नुजाफैनायनि थाखाय सुकुर सिं। ओमफ्राय नै मादै बिजों जयेन जा आं गोरिबसो होनदों सुकुर सिंआ दे बेबो नोंनि चेनेल आरोना जयेन गैयाबा जयेन जादो आंबो नोंखौ जयेन खालामहरफिनगोन होनबा आं गोरिब आफा सना सुकुर सिं। ओमफ्राय एसबि आ जा मा होनदोंलाय आसामाव खोमसि जाबाय नामा सिस्टार होनदों ओं खोमसि जाबायथ' आरो मोनाबाय। ओमफ्राय जोंहा सुकुर सिंआ मा होनखो साब हरबाय दे मादै होनदों दे आफा सना ओमफ्राय आंबो हरफिनगोन दे नोंनो दे कमेन्ट हरनानै दोन दे आफा सना। ओमफ्राय जोंहा दिदोम नुजाफैदों हाय बिबोनां सना फिथर होनदों आरोना गुड इभिनिं अननानै आंनि भिडिअफोरखौ एसे नायदो होनदों
आरोना गुड इभिनिं गुमै जागोन दे आङो मैयाथ' दासान्दि सोलाबथाराखै आङो ओमफ्राय नायनाया नायदोंमोनदां आङो ने दाख्लैफोर नायनाय दंदां कमेन्टबो हरदोंमोनदां आङो गुमै थेंकिउ आंनि लुसनाव नुजाफैनायनि थाखाय दिदोम ओमफ्राय जोंहा सुकरसिंआ मा होनखो जागोन मादै दा भिडिअ नायगोन र' आङो होनदों आरोना दे आफासना दे ओमफ्राय जोंहा एस बि आ मा होनदों आङो जयेन आंजों जोंनाव आदसा जोंनाव खोमसिया होनदों आरोना खोमसिया होनदों आदसा खोमसि जायाखै होनबा एस बि बड' खोमसि जायाखै होनबा नोंसिनाव आरोना ओमफ्राय जोंहा सुकरसिं आफा सनाया मा होनखो बेजों बारा एलबि बेरायालां मादै भिडिअफोर हगार आनसा हगारगारा आरो नायगारासो बियो भिडिअ हगारग्रा आरो नायग्रासो बियो होनदों दे होमबा बै मोनसेजों फैफिनदो होमबा आं गोरिबजों आफा सना ओमफ्राय जोंहा एस बि आ मा होनदों खोमसियाखैथ' जोंनाव दासो एसे खोमसि जागासिनो दङ सिस्टार होनदों आरोना नंगौना ओमफ्राय जोंहा पि बड' नुजाफैनो हादों आरोना हाय बाजै सापर्ट खालामदो होनबाय आरोना थेंकिउ आंनि लुसनाव नुजाफैनायनि थाखाय सापर्ट खालामगोन दे ओमफ्रायो आङो गोदान बायदि मोनदों आरोना ओमफ्रायो जयेन जादों आंजों पि बड' जयेन जानानै कमेन्ट हरनानै दोन आरोना आं बेक हरफिनगोन ओमफ्राय जोंहा पि बड'आ मा होनदों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सुकरसिं होनदों जागोन मादै सोरबा साबफोर बिगारा दङबा बेयावनो जयेन जानो हो दे होनदों आरोना जागे सुकरसिं ओमफ्राय जोंहा पि बड'आ जयेन जाबाय आं होनदों आरोना जयेन जाबाय आं नै आंना मा कल गिदिंबा थेंकिउ जयेन जानायनि थाखाय ओमफ्राय आंबो बेक हरफिनगोन दे पि बड'आव बेक हरफिनगोन आङो जयेन जाबाय बाजै होनदों जागोन दे बिबोनां सना बेक हरफिनगोन आं ओमफ्राय जोंहा सुकरसिंआ मा होनो टि एसे आदसा एसे WT एसे नांबावगोनमोनलै मादै अनोबा मोनथामसो भिडिअ नायना होदो फुरानाफोरखौ जागोन दे सुकरसिं नायनानै हरगोन आङो नै दाथ' सोलाबनाय नंला आङो गाबोन फिसाज्लाखौ स्कुलाव दोनना फैनानै सोगोन आरोना थ' आङो बेयाव नायना हरगोन दे कमेन्टबो गारना हरगोन आं ओमफ्राय जोंहा एस बि आ मा होनखो सिस्टार आं थिनबाय दे बिजि जाबाय आं एसे
आच्छा आं थांबाय दे आं थांबाय दे बिजि जाबाय आं एसे खामानि दङ दा लोगो मोनफिनगोन बाय दे दे एसबि जागोन दे जेबो नङा दे बिजि जाबाय ओमफ्राय जों सुकुरसेया मा होनगोन मन' खालाम सिगौमोन आं होनदों आदसा मन' जायाखै आरोना सुकुरसिं WT नामावगौबा नायना हरगोन दे आङो गाबोन दे ओमफ्राय जोंहा फि बड'आ मा होनगो आंखौ सापर्ट खालामदो नोंखौबो सापर्ट खालामबाय होनदों आङो दा एलबि दोननानै सापर्ट खालामहरफिनगोन दे बिजा फि बड' कमेन्टबो हरगोन आङो फि बड' आं कमेन्टबो हरगोन दे एलबि दोनबाथाय दायो दे ओमफ्राय जोंहा सुकुरसिंआ मा होनखो बारा गोलाव गोलाव नंखाया भिडिअफोरा मादै होनदों जागोन दे आफा सना गाबोन आङो 8:30सोआव नायनानै हरगोन आङो दे ओमफ्राय नोंबो आंखौ मा होनो सापर्ट खालामफिनदो आरो दे आफा सना ओमफ्रायो जोंहा सनजितआ हाय होनबायानो हाय सनजित जोंहा फि बड'आ अके होनदों आरोना आङो सापर्ट होफिनगोन दे फि बड' ओमफ्राय जोंहा सनजितआ आफा सना नामा हाहा होनदों आरोना आफा सना ओमफ्राय जोंहा सनजितआ अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिरिन्दा नार्जारि हेलौ बाजै होनदों हेलौ आगै बिबोनां मिरिन्दा सनजितआ अन थेंक इउ अन थानायनि थाखाय ओमफ्राय सनजितआ मा खबर होनदों आरोना खबरा मोजां ओमफ्राय जों सनजितआ मा होनदों फेमिलिया माबोरै दं होनदों आरोना फेमिलियाबो दङ मोजाङैनो सनजित ओमफ्राय जोंहा मिरिन्दाया मा होनदों मिरिन्दाया जोंहा अन होनदों आरोना थेंक इउ मिरिन्दा अन थानायनि थाखाय थेंक इउ भेरि माच सनजितआ होनबाय आरोना ओमफ्राय सनजितआ मा होनदों मा ओंख्रि जानाय दहाय होनदों आरोना थारुनमोन आरो ओंख्रिया ओमफ्राय मा फाजामोनलै बावगारलायबायसो आं आलु फ्रायमोन ओमफ्राय खांखिलरमोन आरोना खांखिलर फाजामोन आरो बावगारदों ओमफ्राय सनजितआ दे सनजित गोथाव दे गोथाव दे जासाबला बायदो होनदों आरोना
ओमफ्राय जा आं गोरिब मेनजों एलबि बेरायबा फिउ फैयालै मादै होनदो आरोना अ बिदिसो होमबा आगै आदसा नोंनिफ्रायसो मिथिलायबाय आं आफा सना बिदिसो होमबा ने खबरा ओमफ्रायो जोंहा सनजितआ आंजोंबो दिदिमोन जासाबबाय आंजों बिदिमोन जासाबबाय ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों अन होनदों जोंहा फिया मा होनदों कमेन्ट खालामबाय बाजैया आं होनदों दे आगै सना दे आं माबा फिनगोन दे सापर्ट हरफिनगोन दे जोंहा बिबद' ओमफ्राय जोंहा ए आर नुजाफैनो हादों अ थेंक इउ ए आर बाजै होनबाय आरोना ओमफ्राय आं गोरिब आगैया बिनिखायनो आइडिजों फैयो होनदों अ आं नोंनिफ्रायसो मिथिलायबायलै आफा सना दिनै मिथिफेरथारामोन ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों गोरिब मा खबर होनदों जोंहा सनजितआ ओमफ्राय सनजितआ मा राव जाखो गोरिब होनबाय ओमफ्राय आं गोरिबा सनजित मोजाङा जादों र' मोजां हांजादों र' होनदों आरोना मोजां हांजाहांदों आरो ए आर जामाखो बाजै सना होनबाय आरोना लाइक होदोलै ए आर लाइक होदोब्रा ओमफ्राय जोंहा सनजितआ 22 लाइक दान होनदों आरोना 22 लाइक दान थेंक इउ ओमफ्राय जोंहा सनजित गोरिब अके होनदों आरोना ओमफ्राय आं गोरिबा सनजित एलबि होग्राफोरा 1K थांनायनियानो गैयाथ' 1K थांनायनियानो हा होनदों आरो ओमफ्राय जोंहा बिरि लाबार फैदो आरोना हाय हेलौ कैसे हो दीदी बोला थैंक यू वेरी मच मेरी एलबी स्ट्रीम में आने के लिए बिरी लवर मैं अच्छी हूँ आप कैसे हो बिरी लवर लाइक डन बोला थैंक यू लाइक देने के लिए ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो गोरिब बिसोरना 1K जायाखैना बिसोरनाव साब नांगौना बिखौनो मानसिजों बिराद नांगौ जायोना होनदों आरोना बिसोरनो मानसिखौ बिराद नांगौ जायोना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आं गोरिबा फिउफोरा 1K थालायनाय जानांगौ फोरा माथो एलबि होग्राफोरना 100आनो नंखागौ ओमफ्राय मिन्थिन नोंनाया नंखागौ 100आनो जेने थेनेसो जायो आरो ओमफ्राय खिन्थु मायाबा थाङो आंनिया 100आ जायो बारा जायो आरोना ओमफ्राय जोंहा मेरिन्दा मा होनखो ए आर मा ओंख्रि होनदों जोंहा ए आरआ मा ओंख्रि ए आरआ गैलालाय खोमालै बिरलांलायबाय खोमा ओमफ्राय जोंहा बिरिला बारा मोजां आब' होनदों आरोना अ दे आगै दे ओमफ्राय जोंहा सनजितआ गोरिब जायफोरा ना 1K बिसोरो एलबि होखाया होनदों आरोना ओमफ्राय बिरिला बारा हा मिनिबाय बिरिला बारा मोजां ना आब' खबरा होनदों आरोना खबरा मोजांथ' औ बिरिलाबार आंनाबो ओमफ्राय आं गोरिबा सनजित नों उल्था बुजिबायलै होनदों ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो गोरिब बुजियाखै आं राइटखौनो बुजिदों आं होनबाय आरो जोंहा सनजितआ ओमफ्राय जोंहा बिरिलाबारा 1K खालामना होदो लोगोफोर आंनिखौबो होनदो आदसा जोंहा बिरिलाबारनाबो 1K जायाखै आरोना आदसा 1K खालामना होदो लोगोफोर आंनिखौबो गावना बुरजा जाखानाय बिरिलाबारना गावना बुंख्लाहरबाय खोमा आरोना बिरिलाबार ओमफ्राय आं गोरिबा मा होनखो सनजित आदै साब
साफोरा 1K ओमफ्राय 2K नाथाय भिडिअ भिउफोरा 30आनो गैया सानबा नायलायबाबो होनदों आरोना सानबा नायलायबाबो हाहा होननानै मिनिबाय आरो जोंहा ओमफ्राय जोंहा सनजितआ गोरिब मन'फोरा एलबिआव डलारखौनो मोना बेखायनो एलबि होनो बायो आं दाना होनदों आरोना डलार मोनैखाय एलबि होनो बायोनो सनजितआ ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो गोरिब बिदिनोखा मानसिफोरा नायानोना होनदों आरोना नायानो नायखाया ओमफ्राय जोंहा हिन्जावा अन होनदों आरोना हिन्जावजों जोजानाया अन होनबाय आरोना थेंक इउ अन थानायनि थाखाय हिन्जावजों जोजानाय जा बिरिला बारा हा हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा सनजितआ फिनखौ बोखारदो आदसा कमेन्ट लिरनो डिस्टार्ब मोनो आं आदसा नांगौना नांला मानसियानो दंना गैलाथाय आया आंजों मायावबा थुबा जागौलायालै ओमफ्राय जोंहा आंबो फिनखौ बोखारदो ओमफ्राय जोंहा बिरिला बारा आंनाबो भिउआनो फैयालै होनबाय आरोना बिरिला बारा जोंहा ओमफ्राय सनजितआ बिरि हेलौ हाय बागि होनबाय आरोना ओमफ्राय आं गोरिबा सनजित मोनसोदों आं गोदोबा मोनथिगौ सनजित मिथिगौ मोनथायदों आं गोदोबा मन' खालामनो एलबि बेरायो दा मन' जाखांना बैफोर मानसिफोरखौ नायफिनखाया मन' जानायफोरा हा होनदों आरोना नंखागौ जाबाय देरहाखांबायना मानो नायबावनो बिदि जायो खोमा होनबालाय ना ओमफ्राय जोंहा हिन्जावजों जोजानाया मा होनखो बाजै आंखौ रावबो गोसो थोआलै होनलायबाय मानो गोसो थोआ जानोलै आगेसना ओमफ्राय जोंहा बिरिया बुं होनदों आरोना ओमफ्राय सनजितआ अन होनबाय बिरिलाबारा सनजित ब्र आं माबा सोंनोमोन होनदों आरोना माबा सोंनोमोननो सनजित ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो गोरिब नायफिनगासिनो माथो होनदो ओमफ्राय जोंहा सनजितआ बिरि बुं ब्र होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिरिया आंनि वाइटि स्टुडिअ'आव माबा फैदों होनदों आरोना नै सनजित फरायलाय नोङा फरायनानै लादो बिरिला बारा आंनि वाइटि स्टुडिअ'आव माबा फैदोंनो माबा फैदों ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो गोरिब आंलाय माथो दाबो एलबि गिदिंगासिनो माथो होनदों आरो जोंहा सनजितआ ओमफ्राय आं गोरिबा मा होनखो सनजित खेला आं न'आव फैयो होनलाय नों आरो माथो नोंखौ सापर्ट होदोंमोन नाथाय बैनि एलबियावनो नुला माथो दाना होनदों आरोना बैनि एलबियावनो नुला माथो दाना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिंगिया मा होनखो बाजै गाबबाय दिंगिया जोंहा ओमफ्राय जोंहा सोमखोर नुजाफैदों बाजैया बहानि जाखो होनदों आरोना सोमखोरा आङो बङाइगावआव थायो आरोना सोमखोर ओमफ्राय थेंक इउ आंनि लुसना फैनायनि थाखाय सनजितआ मा होनखो जोंहा बिरि मा फैखो होनदों जोंहा सनजितआ मा फैखोनो बिरि ओमफ्राय जोंहा बिरिला बारा प्रमट योर चेनेल आदसा प्रमट फरायनानै लानोलाय सनजित नै प्रमट योर चेनेल एन्ड बिजनेस अन इउटुब होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिरिलाबारा मा होनखो बुजियाखै खिन्थाहरलाय होनदों बुजियाखैनो खिन्थाहरनांगौनो
फरायनानै खिथाहरदो ओमफ्राय जा सनजितआ मा होनखो गोरिब नोंनि एलबिया माला फैयो बेखौनो माथो बियाखैनो माथो आं होनदों आदसा बियो नुवाखैनो माथो आं होनदों आदसा नुवाया गोरिब नोंनि एलबिया माला होयो नुवाखैनो माथो आं होनदों आरोना सनजितआ आं गोरिबा मागो सनजित नुखाला नों होनदों आरोना ओमफ्राय जा एयारा बाजै ब्लु हो होनबाय एयारा ओमफ्राय ए आर ब्लु होबाया ओमफ्राय जा आं गोरिबा फैथ'बाय दे मादै होनबाय थांथ'नोसै आरो ने आफासना नोङो ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो बिरि ब्र ओमफ्राय नोङो प्रमट खालामबाय नामा होनदों आरोना जा सनजितआ ओमफ्राय जोंहा दिंगाया गाबबाय ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो बिरि माबायदि सेबाव फैखो होनदों आरोना माबायदि सेपआव फैखो होनदों आरो ओमफ्राय जोंहा बिरिया खालामाखै होनबाय जोंहा बिरि लाबारा जा दिंगाया गाबबाय ओमफ्राय जोंहा सनजितआ गोरिब दानो होनदों ओमफ्राय बिरिया मा होनदों जोंहा खालामबा माबाफोर जागोन नामा होनदों आरोना खालामबा माबाफोर जागोन नामा सोंहरबाय ओमफ्राय सनजितआ गोरिब होननानै गाबहरबाय ओमफ्राय सनजितआ बिरि जेबो जायालै बाट जोंना बिदि फैफेराखै होनदों आरोना जेबो जायानो ओमफ्राय गावसिना फैफेराखैनो आरो ओमफ्राय जोंहा बिरि लाबारा मा होनखो फ्लावार्सआव वाइटि स्टुडिय'आव फैदों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गोमसारा नुजाफैनो हादों हेलौ आब' होनदों ओइ सनजित फरायदो नै मायाव फैदोनो ओमफ्राय जोंहा गोमसार हेलौ आब' होनबाय हेलौ आगै ओमफ्राय गोमसारा लाइक दान आब' होनदों लाइक होनायनि थाखाय थेंकिउ गोमसार आगै आंनि लुसनाव नुजाफैनायनि थाखाय थेंकिउ ओमफ्राय जों सनजितआ बिरि वाइटि अपेन खालामनायावनो नुजायै नामा होनदों आरोना बिरि वाइटि अपेन खालामनायावनो नुजायो नामा होननानै सोंबाय सनजितआ मय राहुल हेलौ नमस्ते होनदों आरोना नमस्ते राहुल थेंकिउ भेरि माच मेरे लुस्रिमानि के लिए ओमफ्राय जोंहा गोमसारा बोरै खबरा आब' होनदों खबरा दंथ'यो बिदिनो आगै मोजाङैनो नोंनियालाय माबोरै गोमसार ओमफ्राय मय राहुला मा होनगोन नमस्ते बा बोला नमस्ते ओमफ्राय जोंहा सनजितआ भेरि अके होनबाय आरोना ओमफ्राय मय राहुला मा होनखो कि खबर बा खबर तो पाले आसे ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो सनजित गुमैसो नामा होनदों ना गोमसारा सनजित गुमैसो नामा होनबाय ओमफ्राय सनजितआ मा होनखो जोंहा गोमसार बैनाय होनबाय आरोना सनजितआ गोमसार बैनाय होनबाय ओमफ्राय जोंहा मय राहुला मा होनखो मर' खबर मोजां होनबाय आरोना आदसा खबर फाल माने ना खबरा मोजां आरोना ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो सनजित गुमै हेलौ होनबाय जोंहा गोमसारा ओमफ्राय मय राहुला मानखो सा खाले ना सा खावाना इতিয়াलगे
पिছত खाम माने सोरबाफोर गोदानै फैनाय दंब्ला जयेन जादो कई नया है तो मेरे से भी जॉइन हो जाओ गाइस ओमफ्राय जोंहा मा होनखो ओमफ्राय साखालेना गोमसारा मा होनखो बहानि जाखो आब'आ होनबाय आगै आङो माबा बङाइयाव थायो आरोना गोमसार ओमफ्राय जोंहा मयराखौला मा होनगोन आच्छा ठीक आसे बोला आच्छा ठीक आसे ओमफ्रायो दिंगा फैदो आरोना अ गाबबाय नै दिंगाया मयरा होला आङो बर' दे आब' सरि हा होनदो आच्छा एसे माने थरा आङो बर' नामा सानदोंमोन आरोना गोसोजों थ' बुङासै आङो ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो एभ्रि वान गाइस इउटुबनि निउ आपडेट फैदों आलटारेट कन्टेन्ट फैदों न' येस होनांगौ मोजां नायना ला भिडिअ आपल'ड खालाम भिडिअ नङाबा चेनेला डिलेट जागोन होनदों आरो सोर दङ सनजितनि कमेन्टखौ फरायनानै लादो नै सोर मा सोंहरदोंमोन सोरबाफोर माबाफोर मिथियाखैबा आइया माबाफोर मिथियाखैबा गेरिलाबा थांखोना माखो ओमफ्राय जोंहा सनजितआ मा जाखो ओमफ्राय जोंहा गोमसारा ए होनबाय ना सनजितआ ए होनबा ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो गोमसार बैनाय मा खालामदों होनदों आरोना गोमसार बैनाय मा खालामदों ओमफ्राय मयरागुला आच्छा होनबाय आरोना जा गोमसारा ओरैनो दङ गुमै दसे बेरायगासिनो होनबाय आरोना किटसेनावसो सुगोन बियो ओइ हाथायसो फुनांगौमोनलै बेहा हाब बिराद उन्दुबाय माथो बाबा नों बाब्रे बाब र' दे बाबा जोंनानै फैलायबायलाय सनजितआ मा लिरबोदोंमोनलै सनजितआ माबा खिथाहरबाय नै सोर अल भिडिअ आपल'ड खालामो ओमफ्राय अल्टारेट कन्टेन्टखौ येस होनासो भिडिअ आपल'ड हो अल नङाबा नङाबा भिडिअ आपल'ड हो होनदो आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो गोमसार बैनाय बहा दं होनदों आरोना मोजां गोमसारा बावनो सिगाङावनो दं आं होनदों आरोना सिगांनियावनो दं आंनो सिगांनियावनो दंनो बेयावनो ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनगोन थाथ' लोगोरि बाय बाय अल फ्रेन्ड होनबाय जोंहा गोमसारा ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनगोन गामसा आंनि सर्ट भिडिअ नायना होदो होनदों आरोना सर्ट भिडिअ नायनांगौनो
गामसा ओमफ्राय जोंहा सन्जिता मा होनगोन अल नङा आदसा अल नङा माथो अल नङा ए अलसो होनबाय ए अल आदसा अल नङा ए अलसो होनदों आरोना ओमफ्राय जों सन्जिता मा होनगोन दे फैनाय होनदों आरोना ओमफ्राय जों गोमसारा गुमै समखौनो मोनालै दाना भिडिअ' नायनो रावनिखौबो नायनो जायाखै दामानि होनदों आरोना ओमफ्राय सन्जिता बैनाय अके होनदों आरो बा खालामथारो मानसिया ओमफ्राय दा बे सन्जिता मा होनगोन आंसोलै हा हा होनबाय आरोना टाइमा लायदो ओइ फेन फोबावबाय एसे नोंनो आंना बुङो नोंनासो गैला जोब्बाय नोंना ओमफ्राय जोंहा सन्जिता मा होनगोन उल्था फाल्थासो बुंबाय दे आंनि आयदै उल्था फाल्थासो बुंबायलै आंनि कमेन्टखौ होनबाय आरो ओइ मा होनो जायफोरा मा होनो नांगौ नायनानै लाखायोना फरायनानै लाखायोथ' दहायो जामबाय नामा खैथा माने ओंखाम जाखानानैसो ओंखाम जाखांनानै माबासोआव र' उल्था फाल्थासो बुंबाय आंनि कमेन्टखौ होनबाय आङो आदसा ओमफ्राय सन्जिता खैथासिम लाखिगोन बेखौ माबानोसै र' ओमफ्राय मा ओंख्रि संखो बाजै सना जिउ होनदों आरोना ओंख्रिया सङाखै संजानोसै जोङो दिंगा ओमफ्राय जोंहा सन्जिता नोंबो भिडिअ आपल'ड खालामो नोंनि नायनांला होनबा होनबाय आरोना नोंबो भिडिअ आपल'ड खालामो नोंनो नायनांला होनबा होनबाय आंबो नायबायब्रा आंहा माबानानै लाबाय सर्ट खालामनानै लाबाय आंहा ओमफ्राय आरो होनदो हेलौ हाय गुड इभिनिं आब' सना होनदों आरोना आरबि ब्लगआ थेंक इउ आरबि ब्लग आंनि बोसोना मोजांनि थाखाय गुड इभिनिं ओमफ्राय जोंहा सन्जिता दिंगा माइ अल्ड फ्रेन्ड होनदों आरोना ओमफ्राय दिंगाया अ दे सना संदो जिउ होननानै गाबबाय ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो सन्जित ब्र' होननानै गाबबाय ने सन्जिता मा होनखो मा सर्ट थांखो होनबाय मा सर्ट खामखो मा सर्ट ओमफ्राय सन्जिता मा होनखो दिंगा होनलाय मा बिदि जाबाय मा मोनफिनांगौ थुदोलाय
लोगोफोर आङो एलबि दोननोसै दे सोर सोर दंमोन बाय बाय गासिखौबो सबको बाय बाय सबको आया ini bukan saya yang jadi siapa nih चलो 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 चलो